लोगोफोर बे खेबाव नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लानाय जादों जे 2019 मायथाइनि एसेकनि दैदेननायाव हायार सेकेन्डारि फाइनाल इयाराव जानाखि रिजाल्ट एबा ओइचएस फाइनाल इयारनि जानाखि रिजाल्ट बेयाव आसामावनो टप 10 नि गेजेराव सासे बर' सुबुं बा सासे बर' फरायसाया देरहासार जानो हादों बिनि सोमोन्दै नोंथांमोननो बेवहाय फोरमायनो आखायाव लानाय जादों। बे जाहैबाय एसेक एबा आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलजों दैदेनजानाय हायार सेकेन्डारि आर्ट्स सेक्सन बेनिफ्राय आरो साइन्स सेक्सन थायो। दा बे मोननै बिफाननिफ्राय गेजेरावहाय आर्ट्स सेक्सननिफ्राय बिथां फरायसाया देरहासार जानो हादों आरो टप 10 नि सेकेन्ड पजिशन लानो हानाय जादों। फैदो जों नायलांदिनि नोंथांमोना बाहाय नुनो मोनदों मा होनो रेंक 1 आव दङ 478 मोनदों आउट अफ 500 मार्क्सनि गेजेराव। बेयो जाहैबाय खुशब फारदस दङ खुशब फारदस बेनि थाखाय जोंनि नङा फार्स्ट रेंकआव बे मोनदों। नाथाय सेकेन्ड रेंकआव नोंथांमोना नुनो मोनदों जायखौ बेयो जाहैबाय जोंनि जाहैबाय बिसोर बे कौशिक कसारिया मोननो हादों। बबेनिफ्राय प्रागज्यतिष जुनियर कलेज जरहाट जिल्लानि प्रागज्यतिष जुनियर कलेजनिफ्राय उथ्रिसारदों फरायसाया। टटेल मार्क्स मोनदों 478 गासै बेसेबां मोनदों 500 मार्क्सनि गेजेराव 478 मोनदों। सिगांनियाबो दानि सेकेन्डनियाबो नाथाय मोननैयाव पजिशन राननायाव बिथाङा सेकेन्ड पजिशन एबा रेंक 2 मोननो हानाय जादों। दा नोंथांमोना बिथांखौ गोबां ससियेल मिडिया नायदोंबा नुनो मोनबाय जानो हागौ। अब्ला बिथांनि सावगारिया जाहैबाय नैबे बिथां फरायसा गथ'आनो दानि उथ्रिसार जानो हानाय। नोंथांमोना बेखौ नायना लानो हानाय जागोन। बेनिजों लोगोसे नोंथांमोननो आं बाहाय फोरमायनो आखायाव लानाय जादों दि टप 10 लिस्टआव सोर असमियानो जा एबा गुबुन हारियानो जाया मानो बिथांमोना सोरमोन बेखौबो बाहाय नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लानाय जादों जाहाथे मिथिनानै थानो हानाय जायो। बेनि थाखाय नोंथांमोनखौ नायलांनो थाखाय खावलायनाय जाबाय। बेजों लोगोसे मोनसे खावलायनाय जाहैबाय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो नोंथाङा भिडिअआव एबा आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे बेफोरबायदि नटिफिकेसना नोंथांनाव थांबाय थायो। बेल बटन थुनानै ला बेखौ जोङो खावलायनाय थाबाय। दानिया नेक्स्टआव फैबाय आं मा फोरमायनो लादोंमोन टप 10 रेंकआव एसेकनि टप 10 रेंकआव सोर गाखोदोंमोन। फार्स्टआवथ' खिन्थाखांखाबाय खुशब फरदास बेनिफ्राय जोंना सेकेन्डआव थांदोंमोन जोंनि बर' बे कौशिक कसारि थांबाय। बेनिफ्राय आरो सेकेन्डआवनो सासे दंबावोमोन गितानजलि बरठाकुर कनसेप्ट जुनियर कलेज नगावनिफ्राय नैबे बे दंबावो। थार्ड रेंकआव थांनो हादों जोंनिया कैनाश्री भाग्यवती बबेनि क्रिसेन्ट एकाडेमि जरहाटनिफ्राय। बेनिफ्राय रेंक 4आव थांनो हादोंमोन जुपित्रा शर्मा रन्जित शर्मा एकाडेमि दरं जिल्लानिफ्राय। बेनिफ्राय दंबावो 5 रेंक 5आव थांनो हादों नैबे दङ जोंनिया जुगामहन कलिता ओमफ्राय दंबावो सानै श्रुति सनवाल बे एसटि जाहैबाय। बेनिफ्राय रेंक 6आव थांनो हाबावदों शताब्दी सयकिया। बेनिफ्राय 7आव दङ नै सामेन सुल्ताना। रेंक 8आव दङ सुत्रिसमित्रा बशिष्ठ रन्जित शर्मा एकाडेमि जुनियर कलेजनिफ्राय दरंनिफ्राय फैदों। बेनिफ्राय रेंक 9आव दङ दीपांकर दास आरो बेजों दंबावो मानिक रय मनीषा बरा ओमफ्राय दंबावो अनसुमन गगৈ ओमफ्राय मानासी दास दंबावो नै बिसोरो। ओमफ्राय लास्ट टप 10आव जाहैबाय रेंक 10आव जाहैबाय सोरबि कृपामय दास बेनिफ्राय गुन्जन दास बेनिफ्राय शिबानी नाथ बिथांमोना गासै टप 10 लिस्टआव गाखोनो हानाय जादों। अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअआव निस्सय माबा मोनसे गोदान दिनै मिथिनो हाबाय जानो हागौ। बिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामब्लानो थोजासे गोजोननाय थागोन। एसेनोसै गुड बाय।